हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनै बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय। ओरैबायदि सान्दुं दुंदोंमोन दानलायनाय सान्दुंबो थिगसे दुंखादों, गरमाबो ओरैबायदि जादों फांखायाव थाबाबो फांखायाव थानाय बायदि मोनो। बैसोरो ओमफ्राय थाइजौ हागासिनो, थाइजौ जानो नागिरदों। मालाय हानाय हानाय मोनजासिगोन, आं बाबुमोनजों थाफाबाय थागासिनो। ओमफ्राय नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ। माबाबो जाना ओइ बे आंनिसो नै आंनिसो दांखांदा इखो जादों इखो नै जादो मामा लाबनायाथ' इनोमोन मामा लोंजोब्बायना मामाखौ देनां लाबनो दा लाबोगोन दे ओइ लाबोगोन। दिनै जोंनि ओंख्रिया नै मालाय संनाय मालाय देखायनोसै आङो। गासिबो आइयानो संजोब्बाय। बियो थास' बिबार गोरानजों ना, ओमफ्राय नै बियो खारौ खान्दायजों ना खर' एफ्लेनाय, ओमफ्राय नैबे आरो ना बाथोन, ओमफ्राय बेखौ ना ओरैनो फ्राय बानायना दोनदों, सोरबा जायोबा ना दोनदों खोमा। ओमफ्राय आङो दासो बाबुआथ' बेखौ जानाय नङा नालाय मुग दालिजों लागायनानै रुबाय आरोना, डाइरेक्ट कुकाराव होना थावखौथ' थिंसेल' होदों, ओमफ्राय सामब्राम हालदै संख्रि गासिबो दैयाव होखाजोबनानै रुदों आङो। बाबुआ नै मबाइल नायै नायै उन्दुलांबाय अन्थावथावनो दिनै। बिसिनायाव फुथुनोसै। बाबुआ लोमजाखांबाय थादों फुरा बिदिनो, ओमफ्राय जा खें खें खालामग्रा जादों, एसे एसेखौनो रागा जोङो। ओमफ्राय दाबो बिदिनो गावजों गेलेनायाव थाफा होबाय थानायावनोथ' ओमफ्राय आइया माबा थास' बिबार ओंख्रिखौथ' आइया गावनो संनो नागिरखादोंमोन नालाय, बेखौ संनायावनो गासिबो संजोब्बाय आरोना, बे संखाजोब्बाय। ओमफ्राय आङो दा ओरैनो बाबुनो दालिखौ संबाय आरो। माबा बनबो सिननो होदों जोंहा, सिननो होदों माने सासेल' हाजिरा ना मा मिथिला आङो, जिखुनु गामिनिनो बेबो गामिनिनो आरो आलासियानो जायो। ओमफ्राय आरो जा बिबोनांनि हौवाबो दङ, ओमफ्राय जोंहानि मिस्टार बिसोर साथामजों सिनदों। ओमफ्राय आरो औवाबो दानना लायदोंमोन बिसोरो, औवा दानना फैखांनानै ओमफ्राय दा बन सिनबाय थाइजौ जाखांना, ओमफ्राय बिसोरो दा ओंखाम जागोन। बिसोर माने सासेयाथ' आलासियानो जाखाबाय, ओमफ्राय गामिनि बेबो ओंखाम जागोन आरोना। बाबुआ दाथ' उन्दुलांबाय, हराव गुदुं जाबाय थायो। ओमफ्राय हराव बिदिनो मुलि दौनानै माबाबा दसेल' माबानोसैलाय, ओमफ्राय आरो सोरांनायनिफ्राय सिखारजेननानै लासै गुदुं जाबोनोसैलाय, बेबायदि जायो। ओमफ्राय आरो मुलि दौलायबाय नालाय दा थान्दाथ', ओमफ्राय दा मा जायो नायनोसैलाय। सानथामसोआनो जाबाय बिदिनो जाबाय थादों मानोथाय। ओमफ्राय आरो मेगनखौबो मारैबा आगदाथिंहाय गोजा मारैबा जानाय बायदि, ओमफ्राय बिथिंना मेगन हायि ना मा होननांगौ, सोरनावबा जासावजोबदों आरोना मेगना। जोंहा ओइ बिजावजालि जों नुबाय थाग्रायानो होनबाय आङो, जों दाख्लै बरमायाव थांलायनाया, बिनियाबो फारनैबो मेगनानो गोजा जाजोबदों। आंथ' नायनोनो मारैबा मोनलायलायदों, दाबो हामाखै बेनाबो, ओमफ्राय लोमजादोंबो बेबो। ओमफ्राय आरो जोंहा बाबुनि बिबथै जानाय आंनि बिबोनां फिसाजा, बिनियावबो जादोंमोन, बिनिया मोननैबो जाफुंजोबासै, मोनसेयाल' एसे जानानै दा हामहांबाय आरोना। ओमफ्राय आं बाबुनिखौबो बिदि जाजानो गिगासिनो, सनदोंसो नामा सानबाय आं। सनो होननायखाय मानसिफोरा गोलोमजोबलायबा माला साला खुना लाजोबलायबाय, आंना गरम फैबाय नालाय हालालाय। बाबुआनो दासो सिखारनानै मेथाइखौ गावनि आखाइजों समान होनना बुंदों, ओमफ्राय आखाइयाव सुनाय नायबाय आंबो, नंमारगौ। सिखारग्रो मोना मेथाइ बारुरु नै गरमाव आङो एकदम गरमानो फांखायाव जिरायना हाबाय थानोसै आं नांगौबा आरामनो होननानै जोंनि रुमाव लानानै हाफैलायबाय आरोना, सायाव दोननानै माबा दै नांगोन ना एसेबाबो नाङो नालाय। ओमफ्राय आङो भिडिअखौ बानायगौ सानदोंमोन, ओमफ्राय खिन्थु आङो गरमजों माजों आरो भिडिअआ गोलावबो जाखाबाय, बानायला आङो बेखिनियावनो दोननो सानबाय। ओमफ्राय मिस्ट्रिफोरनो ओंखाम होनो नागिरदों दिनै। ओमफ्राय नोंथांमोनहा जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन।